পুইলানো যতন হামবাই তিনি 4 তারিখ জুন 2024 একদিকে চিনি ত্রিপুরানি লোকসভার 2টা আসন চিনি অ্যালায়েন্স পার্টনার বিজেপি পাইমেন বাগৈ যতন থাকাহাম তে মিডিয়া চ্যানেল বন্ধু রম বেল্লাইখেন হামবাই মায়াফারাও তামনি বাগৈ হিंखै नरक चिनी प्रोग्राम न उराम उराम कवरेज खायमानि बागै नमो पाइपले हामबाय जों दिनै प्रेस मिट मा खायमानि ओ जागायाव चिनी बिसिङाव दिनै दङ चिनी DWF नि सारा त्रिपुरानि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट चिनी मेडाम मनिहार बिसिङाव दङ चिनी मेडाम पवित्र भक्ति जमातिया बंके चिनी चेयरपार्सन एडभाइजर बोर्डनि गते चिनरो जॉइंट कन्वेनर खरबै दङ आति जमातिया सपना तिरिया ते आबरनो कारिबो चिनी गोबांमा चिनी DWF नि जत आदं संजतन दंबायो जतनन सारि गाहाम ओंखाय जों दिनै प्रेस मिट मा खालामनाय हिंखाय चिनी बसकां 6 तारिख हिंखाय चिनी TWF दंनि थार्ड फाउंडेशन दे आबनो जों खमलং ऑडिटोरियम हलो पालायनो हनै आइगोसे प्रेस मिट खालायजाखा हिंखाय आबो दिनै स्लाइड चेंज जोंखा जों दाबो खमलंनि जागायाव आगरतला टाउन हल आगरतलानि टाउन हल जोंआबो खालायनानै थां दङ ओंखाय दिनै जरा बाहायनो किसा खालायजाखा आ जागा जों 11 टाव खायनो दंमोनि आबो 11 टाव यावै 10 टाव सिनाय अर्थात 6 तारिख आगरतला टाउन हल जरा हिंखाय 10 टा ओ तामपुरु आ प्रोग्राम सिनाय अर्थात TWF नि थार्ड फाउंडेशन दे आबो जों खालायजाकसिनाय आगरतलाव ओंखाय दिनै प्रोग्रामाव जथारथि चिनी महाराजा तंनाय चिनी जत चिनी इलेक्टेड जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव तंगमानी अर्थात 13 जन MLA along with 2 जन मिनिस्टर गते एडिसिनी CM सह बेनि जे टीम तंगमानी ते आबनो कारिगो चिनी तिब्राम था पार्टी निंगै जारा CWCO तंगाय सेंट्रल एडवाइजरी कमिटी रग तंगाय बरनो बचनहायनो जथारथि चिनी इनभाइट खालायजाक ओंखाय चिनी बरिरक तंगायनो प्रत्येकटा ब्लक नि थेके जों चिनी मेडाम मनिहार कक साप्रु सानाय बोसोर जना टारगेट होनाय ओंखाय जत चिनी 44 टा TWF नि ब्लक दङ ए 44 टा ब्लक नि जत बुकुक संगन खाबाय खुबाय एस ए कन्वेनर रंगे आंखबगो आजागो जथारिति टाइमली हायै चिनी प्रोग्राम न नायथाव खायनायनि बागै थ्रु मीडिया आंबोनि कबो ओंखाय हायनोहाय आं चिनी महाराजानो हायनो जों आसिके कोऑपरेट खालायदोंमोननि बागै जों सहयोगिता खालामनायनि बागै आं बनो बेल्लायखिनो पाइपले हामबाय ते खुलुमनाय लाफादो ओंखाय दा बहायनोहाय चिनी बिसिङाव कक सानाय चिनी प्रेसिडेन्ट बनरमते डिटेल्स सानाय ओंखाय आंनि जराते आसन सुतुं हामबाय 6 तारिख जून फाउंडेशन दे आबनरिबो जों जे प्रिपारेटरी कमिटी खामानि कमिटीनि कन्वेनर ओंखाय चिनी बुकुक गीता जॉइंट कन्वेनर खरमनि दङ बुकुक सपना तिरियांबाय बुकुक आति जमाति प्रबोधन चिनरताय बतंग चिनी सेक्रेटारि बुकुक बुकुलक्ष्मी देवर्मा एडवाइजरी कमिटी नि आदंजोब बुकुक चिनी गौतमी राय गौतमी दी ताय अरताय बतंग चिनी सेंट्रल कमिटी नि आदंजोब सम चिनी आगरतला डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी जत बुकुक सम जतनन पाइपला हामबाया पारो ताय मीडिया ताको जोंनो बाहाय माया पारो ताम माले चिनी एलायंस पार्टनार त्रिपुरा हास्तो 2टा सीट दङ लोकसभा आसन ओ 2टा सीट न पूर्व त्रिपुरा बाय पश्चिम त्रिपुरा कब्लाय इंमानि बागै जों चिनी बुबाग्रानो बलायके हामबाय माया पारो कारण जोंबो बुबाग्रा नि सेंट्राक जों इंगै आरो सामं खायमानि चिनी आसामनि जों गथाय मानखानि जों बलायके नखर दिनै जों हायनो हायतायवैसा चिनी जत बुकुक संनो ब्लॉक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल कमिटी बुकुक संनि थानियो जों किसा नागार नमा सांग्राजा ताम माले सिगांगो जों प्रेस मिट खायबाय चिनी 6 तारिखो 3 बोसोर खुंमानि TWF संजामानि सालनो जों खमलং नय ऑडिटोरियम पालायलायनाय नि सालायमानि फियाबा अ जराव जों बुबाग्रा बायको खालायमानिया जों TWF रखसनि डिसिजन नामानि दा तिनि बुबाग्रा फायके जेहेतु बुबाग्रा सिनि जत बुबाग्रा न सिनियावै जों सामं आप्रो खायजाका जों वान सुक लायजाका जों
khumlongo khaine hine bubagra sakasingno Agartalawo norok hahom dodom khai kaham khai norok buri rok tei bo gobang khlai lai dinoi aboni bagoi जों Agartalawo टाउन हल no जों ready khlaite mankha टाउन हल booking khlaite जों टाउन हल no khlailaisnai Rajbari Inclogo टाउन हल tongo chini Agartala kaisa no टाउन हल tongo Rajbari ni pukur guskango baksa saimia टाउन हल ro tuklai Agartalawo khaika hangka asal ni khainai ro टाउन हल boro hunu टाउन हल Rajbari ni pukur kotorma ni ganago no टाउन हल chini Agartala ni aro norok joto phaibaidi जों जराबतीचा सलाइजाखा आगे 11टा तंगमानि ताबो जों 10टा नि बिसिङनो चिन प्रोग्राम न जों जेंनाय आबुनि बागै जत्त हातजाल साम्पानि आनि टिडब्ल्यूएफ नि खाजानि बुखुकसं नरक जत्त दति फाइमान साक नरक फाइबायदि ताइ नरक न कायसा टार्गेट दिनानि मुसुंगो जारा प्रत्येक चिनी 46टा ब्लक दङ 12टा डिस्ट्रिक्ट दङ 46टा ब्लक नि बुखुकसं नरक कम हिमानि न नरक 25 जन आखे थाके जावो गोबां आबुनि से गोबां फाइमान कपुरि नरक जेहेतु चिनी फाउंडेशन देबा जों बिसिकताम पुंमानि चिनी टिडब्ल्यूएफ संगठन जों जत्त नायथ्रप खलायलाय खामानिबा नरक फाइदि गोबां खानो फाइदि आइबानो 25 जन आले जत्त ब्लक नि कमपक्षे 25 जन आले मा खायनाय आबनि बागै नरकनो अकक साखलायनानि बागैनो तिनि प्रेस मिट मा खायके तिनि मीडिया नि बिसिंतैनो नरक सिनाय 6 तारिख जून तिनि फाउंडेशन दे Agartalawo टाउन हल नरक दत्तिनो खायदि तिनि अ फाउंडेशन दे वाचिनि बुबाग्रा कम ताइ तिनि हास्तेनि जत्त बरम गना ति प्रमथानि आदंश सेकांगो बसाका चिनि जों अलरेडी इनभाइट बखायफैखा CWC नि आदंश CAC नि आदंश ताइ चिनि जत्त बरम गना MLAs मिनिस्टर बरम गना EM MDC CM चेयरमैन ताइ कसाम चिनि CM EM तंगो कसाम MDC तंगो जत्त न फाइनानि बागै जों बबक जाओ अपनी बागै खाजानि ताखुबते बुखुकसं नरक जत्त न स्टिन ताखुबसं सुबाय रहो दिसिनि बुखुकसं न हाकजाल साम्पानि फाइनाय र चिनि बुखुकसं बरक फाइनानि जाहाते कोनो असुबिदा नियातिके ताखुबसं सुबाखौ नांगौ अपनी बागै ताइ चिनि संगठन चिनि ब्रादार हुल्स अर्गानाइजेशन जेमन TISF दङ YTF दङ TCF दङ बरकनो बाहायनो जों इनभाइट खायजागा बरकबो चिनि प्रोग्राम दंनाय आबुनि बागै आं अबनो पयलेन जत्तनो 6 तारिख जून 10टा नि समय Agartala टाउन हल आइ सपायनाय बागै ताइ जत्तनो जों आदिनो चिनि टिडब्ल्यूएफ संजामानि बिसिकताम काका बुबाग्रा जों संजारिमानि जों जत्तनो माइबो खायसा सालायनाय आदिनो आबुनि बागै जत्तनो